बिनि थाखाय जों अराय सम दङ। जोंनि स्पस्त मेसेज बियो। दा मानगोनां रायजोफोर, नैबे समाव जोंहा एसे सिगाङाव राकेश बर' बिथाङा बुंलांबाय बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों जे जोंनि सोमावसारग्रा हान्जाफोरनि थांखिया मा आरो जोंनि साननाय हनाया मा सोलिदों। इलेकसन जालांबाय। इलेकसन जोबलांनाय लोगो लोगोनो साननैसो सम गभर्नमेन्ट गोदान दानायाव जोङो सिरि थाथ'नो गोनां जाबाय। बेजों लोगोसे हादोराव बायदिसिना जेंना सोमजिबाय, जाय जेंनाफोरखौ नेसनेल क्राइसिस होननानै बुङो, हादोरारि जेंना होननानै बुङो। बे जेंनाफ्राव हादोरनि नोगोरारि हिसाबै हादोरनि सरकारखौ मदद होनो गोनां जायो आरो बिनि थाखायनो जोङो जोंखौ जाहाथे भारतनि मानसिफ्रा सेलफिस होननानै बुङा, गावनिल' सानग्रा होननानै बुङा, दा बिनिखायनो हादोरनि माखासे जेंनाफोर फैयोब्ला जोङो सिरि थाथ'नो गोनां जायो, नायथ'नो गोनां जायो। थिग बेबायदिनो जोंबो दान्दिसे सम सिरि दङमोन, राजा लामायाव फैयाखैमोन, फोथाराव फैयाखैमोन, रेल लामायाव फैयाखैमोन, दिल्लीयाव जोङो रेलि खालामाखैमोन। नाथाय दैदेनगिरिफोरनि लेभेलाव खामानि मावनाया दान्दिसेबो सिरि थायाखै। बिसायख'थिनि समावबो जोङो सरकारनि मानसिफोरखौ नारसिननो गाराखै। बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो दासिम जोङो दिल्लीयाव खनले खनले थांनानै माखासे अफिसारफोरजों, आसामनि अफिसारफोरजों, न'खर बिफाननि अफिसारफोरजों जों जि प्रेसार होनांगौ, बे प्रेसारखौ होगासिनो दङ। बेजों लोगोसे एनएफएनएस होननाय मोनसे आफाद दङ, नोंथांमोना बयबो मिथिगौ। भारतआव गासैबो रायजो बिग्रा, जिखिनि गोदान रायजो बिग्रा हान्जाफोर दङ, दोलोफोर दङ, जाथि माहारिफोर दङ, बे गासैनिबो रायजो बिग्रा हान्जाफोरा खौसेयै National Federation for New State होननाय मोनसे आफाद दानानै लादों, जेराव बर'फोरनिफ्रायनो बांसिन गोख्रोङै जोङो बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, पिपुल जइन्ट एक्सन कमिटि, एनडिपि, progressive बयबो जोङो बाहागो लानानै नेसनेल लेभेलाव जोंनि डिमान्डखौ जेरैखि जाया दोनबाय थानो थाखाय जोङो खामानि मावदों। आरो बिनि थाखायनो गेजेराव टुइप्रालेण्डआव, बिनि उनाव बिनि सिगाङाव दिफुआव आरो बावैसो दिल्लीयाव जोङो प्रेस मिट खुंनानै, खौरांगिरिफोरनि मेल खुंनानै जों फोरमायनानै होदों जे भारत सरकारा नैबे समाव काश्मीर बायदि मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै रायजो बिथांमोना दादों। दा बे मोननै रायजो, मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै रायजो इउनियन टेरिटरि बानायनो हायोब्ला जोंनि बायदि बेसेबांबा गोजाम आलादा रायजो बिनाय दाबिखौ मानो सुस्रांनानै होनो हाया? बे सोंलुखौ जोङो भारत सरकारनि खाथियाव दैखांदों। आरो बेखौनो नोजोर बोनानै सान्दुं गोसाब्लाबो जेला काश्मीरखौ बुखावनानै मोननै इउनियन टेरिटरि सोरजियो, लोगो लोगोनो जोंबो धरना होदों। नोंथांमोना दिनै सान्दुं अखा नेवसिनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव धरना होदों। आरो लोगो लोगोनो भारत सरकारनि अफिसारफ्राबो साननो गोनां जादों। दिनै बिथांमोना अपेनलि खुगाखौ खेवनानै बुङाखैबा मा जानो, बिथांमोना जोंजों रायलायोबा बुङो जे भारतआव मोनसे हारि दङ, आलादा रायजो मोनाबा बियो गमामायैनो जिरायमारनाय नङा नामा? बे जाबाय बर' हारि। बेखौ जोङो नुनानै जोङो गोमोदों होननानै गोबां अफिसारफ्रा जोंनो बुंदों। मानोना जों जिरायाखै, जों थाद'आखै। दिनै सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे सोमावसारग्रा हान्जाफ्रा बहा थांखो, बहा गोमाखो, मानो सोमावसारनाया गैया, मानो दाबिया गैया? सोरबा सोरबा बुंदों जे सुक्तिया ओरैसो जागोन, ओरैसो जागोन, ओरैसो जागोन। जि सुक्तियानो जाया मानो, जेरैयानो जाया मानो, जोंनो मा नांगौ? जोंनो बड'लेण्ड नांगौ। जेसेबां हायो थाबनो जोंनो बड'लेण्ड नांगौ, जों बेखौसो लुबैदों। आरो बिनि थाखायनो बड'लेण्डखौ मोननो थाखाय जेराव सिरि थानांगौ जों थादों, जेराव होख्रावनांगौ होख्रावदों। जि समाव थै होनांगौमोन बर'नि बिर जोहोलावफ्रा होलांबाय, जि समाव मुंख्लं जानांगौमोन जालांबाय, जि समाव पुलिस मिलिटारिजों गावजानांगौमोन गावजाबाय। बर' हारिया गासैखौबो जेरैबायदि नांगौ एरैनो मावबोदों। बिनि ओंथिया मोनसेल', बिनि थांखिया मोनसेल' जे जोंनो राजखान्थि मोनथायखौ नांगौ, आलादा रायजोखौ जोंनो जेरैखि जाया नांगौ। दा बेवहाय खुनु गोनो गोथो जानो नाङा रायजोफोर, गोनो गोथो जानायनि प्रश्न गैया। दिनै राजखान्थिया फैगोन आरो थांगोन। बड'लेण्ड बिनाया राजखान्थि दाबि नंगौ, नाथाय बड'लेण्ड मोननो थाखाय जि हाबा मावदों बियो राजखान्थि नङा, बियो हारिनि उदांस्रिनि थाखाय मावनाय खामानिसो, हारिनि रैखाथिनि थाखाय मावनाय खामानिसो, हारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय मावनाय खामानिसो। बड'लेण्ड दाबिया राजखान्थि दाबि। बड'लेण्ड मोननो थाखाय जि हान्थिनाय लामा, बे हान्थिनाय लामाया राजखान्थि लामा नङा। बे हान्थिनाय लामाया जाबाय रिभलुसननि, जांख्रिथायनि, बिग्रायारिनि मोनसे लामा। दा नंखायनो। जोङो बेखौ बावनानै थांनो मोननाय नङा मानगोनां रायजोफोर। आरो लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोनबो आं बयखौबो खावलायनो नागिरो जे जेब्लायसिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बर' हारिनि सोमावसारनाया सोलिबाय थानांगोन। दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दा बे समाव भारत सरकारनि जि पलिसि, बे पलिसिया नर्थ इस्टनि थाखाय एलाबा नङाब्ला दुलाराय भारतनि थाखाय गोदान गोदान रायजो बिग्राफोरनि थाखाय मा जागोन, बेखौ बिथांमोना दाबो स्पस्ट रावजों बुंनो नागिराखै। दा बेनिखायनो जोङो प्रेसार क्रियेट खालामनो थाखाय इण्डियायाव बबे बबे पलिसिजों हायो, बे पलिसिफोरखौ लानो थाखाय जोङो गोबां रोखोमनि एक्सारसाइसफोरखौ जों खालामबाय थादों। जोंनियाव लामाया मोननै दङमोन। मोनसेया जाबाय डेम'क्रेटिक सोमावसारनाय, गुबुन मोनसेया जाबाय सिलाय लानानै सोमावसारनाय। आरो सिलाय लानानै सोमावसारनायनि जि लामा, बेखौबो जोङो दुलाराय बर' रायजो राजाफ्रा जेब्ला सिसफायाराव फैबाय, बै समनिफ्रायनो जोङो बेखौ जेरैखि जाया प्रेसार होनानै, खौसे जानानै जुजिनानै जेंना सुस्रांनायसिम लांनो हायो नामा, बेखौ जोङो नाजाबोदों। दिनै मोनसेबो लामाखौ जों नागाराखै। डेम'क्रेटिक मुभमेन्टआथ' एनि टाइम दङ जोंनियाव। दुलाराय बर' फरायसा आफाद, बै समाव बिपिएसि दङमोन, आबो जिमान आफाद दङ, बयबो ज' ज' सोमावसारबोदों जोंनि बर'नि आफादफ्रा। आरो फारसेथिं जेला बिएलटि नि सिसफायार जादों, बै समाव बेखौ प्रेसार होनो थाखाय जेफोर मुभमेन्ट प्रग्राम जादों, बेवहाय रायजो राजाफ्रा ओंखारदों। एनडिपिआ 2005 मायथाइनिफ्राय सिसफायार जाजेननायनिफ्रायनो जेसेबां एनडिपिआ खावलायदों, बे एनडिपिनि खावलायनाय महरै रायजो राजाफ्रा जों बयबो राजा लामायाव फैदों, सरकारखौ नारसिनदों, धरना होदों, रेलि खालामदों, रेल होबथादों, नेसनेल हाइवे होबथादों, जाहाथे जि जि हाबाफारिखौ गणतान्त्रिक भाবে मावनानै प्रेसार होनो हायो, बेखौ जोङो मावबोबाय थादों। मानोना जोंनो आलादा रायजो नांगोन। दा बेनिखायनो नैबे समाव जों बयबो साननानै लानाङा, मानगोनां रायजोफोर, सुथुरा लोरबां जाबाय होननानै। सुथुरा दाबो लोरबां जायाखै, सुथुरा गोख्रोङैनो दङ। दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव सुथुरफ्रा जेरै गोख्रोंमोन, दिनैबो एखे गोख्रोङैनो दङ। गावसोरनि थाखाय माबा माबि मावनानै लागासिनो दङ। दिनै एनआरसि खालामदों गावसोरनि सार्थआव। दिनै क्लज 6खौ, आसाम एकर्डनि क्लज 6खौ इमप्लिमेन्ट खालामनायनि कमिटि दादों। आसाम एकर्डनि क्लज 6आव मा दङ? 6 नं फारिलाइयाव मा दङ? आसामनि हारसा मानसिफोरनि रक्षा कबस मोननांगो, हारसा मानसिफ्रा रैखाथि थाबसि मोननांगो होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। आरो बेवहाय बिथांमोननिल' दाबिखौ दैखांनानै जिहेथु सुक्ति खालामदोंमोन, बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि बै समनि सानसुमा खुंगुर बसुमतारीमोननि दिननिफ्रायनो दिनैसिम बे क्लज नाम्बार 6खौ बड'जों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेलफ्राबो होबथाबोदों। दा दिनै बिथांमोना मोनसेनि उनाव बबे मोनसेबा हाबाफोरखौ मावफुंनो हायाब्ला, जायखौ मावनानै जोंखौ लोरबां खालामनो हायो आरो गावसोरखौ गोख्रों खालामनो हायो, बे हाबाफारिफोरखौ बिथांमोना मावनो खाबु लाबाय थायो। दिनै एनआरसिनि परिबेस, गुबुन गुबुन परिबेस फैनाय लोगो लोगोनो दिल्लीनि मानसिफ्रा सानबाय जे दिनै जोंनि थांखिखौ बेवहाय इमप्लिमेन्ट खालामनो हानाय मोनसे लामा फैबाय। आरो बेखौनो आसामनि माखासे सानसुमैफ्रा, जौगानाय हारिफ्रा खौसे जानानै दिनै बिथांमोना आसाम एकर्डनि 6 नाम्बार दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों, जेराव बे आसामाव बिथांमोननि राजखान्थि एमपिया बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगो, एमएलए बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगो, गोजौनिफ्राय गाहायसिम जेसेबां राजखान्थिनि खाबु बियो बिथांमोननि थाखाय जानांगो, साख्रि बाख्रि स्टेट गभर्नमेन्टनि जेसेबां ओंखारगोन 100% बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगो, राव थुनलाइ हारिमु गासैबो बिथांमोननियासो थांना थानांगोन, जोंनि बेवहाय हांखो मोनसेबो लिरनाय गैया। आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला बिथांमोननि बे पलिसिया फैयो, लोगो लोगोनो जोङो क'क्राझाराव इन्टेलेक्सुयेल मिट लिंनानै, गौहाटियाव बर'नि जेसेबां माहारि आफाद दङ गासैखौबो लिंनानै, जों ज' जानानै सावरायनानै, माहारि आफादफोरनि सागान लानानै भारत सरकारनो जोङो मेम'रेन्डाम हरदों, आसाम सरकारनो मेम'रेन्डाम हरदों जे जेरैखि जाया बियो इमप्लिमेन्ट जानो मोना। आरो बे इमप्लिमेन्ट जानो थाङोब्ला लोगो लोगो जोंनि रैखाथिखौबो भारत सरकारा रोखा खालामनानै होनांगोन। जोङो बिथांमोननो दाबि दैखांदों। दा नंखायनो रायजोफोर, दिनै बिथांमोननि जि षडयन्त्र, जि खैसारि, बे मालाबाबो खम जायाखै। बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट दिनैसिमबो होआखिसै। सेल मोनसे दानानै होदों, थाखा फैसा होआ, बेसेबांबा दुरबल मास्टारा गैया जोंहा, राव रोङै मास्टार थिसनगासिनो दङ। बिटिसि आवबो बेबायदि जादों होननानै बहाबा बहाबा जों रेकर्ड मोनदों। आङो बिथांमोनखौ खावलायदों, हायार सेकेन्डारि सेक्सनानो जाथों, कलेज सेक्सनानो जाथों, बेवहाय जाहाथे बिथांमोना नोजोर होयो। उदांस्रिनि 50 बोसोराव दिनै मोजां सोलोंथाइ मोनैनि थाखाय जोंनि हारिया गोग्लैसोनानै थानो गोनां जाबाय। दिनै जि एसे सुबिदा मोनदों, बेजोंनो जोंनि मानसिया गिबियाव। बांसिन सोलोंथाइनि सुबिदाखौ मोननांगोन, साख्रि बाख्रिनि सुबिदाखौ मोननांगोन, जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा नांगौ बायदि अनसुंथाइखौ मोननांगोन। बे गासैबो सुबिदाखौ जाहाथे जोंनि मानसिया मोनग्रोयो, बिनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नोजोर होनांगोन। आं बिथांमोनखौ खावलायदों। दा मानगोनां रायजोफोर, बिथांमोना आखाइजों बुनानै जोंखौ बुथारनो नागिराखै, नाथाय जोंखौ ओंखाम रसा नांहोनानै फोथैनो नागिरो। बे पलिसियाव थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो नैबे समाव जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रिया बारा मोजां जानाय नङा। रायजोफोर, जोङो खौसे जानांगोन। आरो बयबो मिथिगौ, बयबो बुङो, उन्दैनिफ्राय बोराय बुरै बयबो गावसोरनि खुगायाव, जोंनि बर' हारिनि खुगायाव रायलायो, जोंनो खौसे नांगोन, खौसे नांगोन। दिनै खौसे होननाय सोदोबा बेसेबांबा बेसेन गोसा सोदोब बर' हारिनि थाखाय। दा नैबे समाव जों खावलायगोन जे बर' हारियाव गावस्रानायनि खामानिखौ जाहाथे रावबो मावा, बेखौ जोङो बिथांमोनखौ बयखौबो खावलायगोन। बिग्रायारिफोरनि गेजेरावबो गावस्रानाया दा फैदों। राजखान्थिनि गावस्रानायखौबो फोजोबनो थाखाय जोङो आवगायबोगासिनो दङमोन। दिनै मा जानानै दङ, जोंहा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रासो मिथिसिगौ। जेला बयबो खौसेनि खोथा बुंबाय, खेबनै जोंहा एमपिया गोमानांबाय आरो नै आथिखालाव बुंगासिनो दङ, बेसेबांबा थैजों मोननाय, बेसेबांबा जांख्रिखांनानै, सोमावसारनानै जुजिनानै मोननाय जि बिटिसि, बेखौबो सेनो थाखाय माखासे आवगायबोगासिनो दङ। गोबां षडजन्त्र जायो गुवाहाटीनिफ्राय। बिथांमोना सिगाङाव फैया, नैबेनि मानसिफोरखौ सिगाङाव फसङो, नाथाय टटेल डिजाइना, स्ट्रेटेजिया, रिमट कन्ट्रला गुवाहाटीनिफ्राय जाबाय थायो। आरो बै मानसिफोरनि खैसारियाव जों गाब्र'नानै जों गावस्रानो गोनां जायो, गावजों गाव नांलाय खमलाय खालामनो गोनां जायो। बिदा फंबायनि गेजेराव बायदिसिना थासारिया फैयो। बेखौ जों जाहोनो ना जाहोआ, बेयो जोंनि आखायावबो दङ। रायजोफोर, मालाया जोंखौ जेसेबां खैसारि खालामदों, नों गोख्रों जायोबा मालाया नोंखौ जेबो खालामनो हाया। दा नंखायनो जों सांग्रां जानांगोन। दा बेनिखायनो थांनाय समाव जि जाबाय जाबाय, बे गासैखौबो बावनानै जायखिजाया फरगेट एन्ड फरगिभ, बावगारदो आरो निमाहा होलायलायदो। आंबो फंनैसो गाज्रि बुंद्रायबायबा आंबो निमाहा बिबाय। सोरबायाबो बुंबायबा सोरखौबा दुखु नांनाय, बेबो बुंनांगोन। आरो हारिनि गेजेराव बाहेजोआव हायाबाबो सिङावबाबो खौसेथिखौ लाबोनांगोन होननानै जोंबो आगानसे आगाननै आवगायलांनानै माखासे खोथाफोरखौ सावरायनायाव जोङो बिथांमोनजों बाहागो लाहैबाय, जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरजों। दा जोङो आसा फारिनानै दङ जे खौसेथिया फैगोन। खौसेथिया बिग्रायारिफोरनि गेजेरावल' नङा, राजखान्थियावबो माखासे सावरायलायनायनि गेजेरजों माखासे एंगारलायनाय, नागारलायनाय, माखासे गावबा गावनि गेजेराव संसदन खालामलायनायनि गेजेरजों खौसेथिया फैगोन। जों बेखौ लामा नायदों, नाथाय बियो जागोन ना जाया, बेखौ बुंनो हानाया आंनि खुगायाव बा आंनि रावाव बा आंनि आफादनि गेजेरजों बुंजोबनो हानाय आंनियाव बेवहाय खुनु दायथ' गैया। जों लुबैनोसो हायो, जों हास्थायनोसो हायो, जों खावलायनोसो हायो, नाथाय मावनांगौआ सासे सासे दैदेनगिरिनि बिबान जाहैबाय, बयनिबो आखायावसो थाहैबाय बियो। दा नंखायनो रायजोफोर, दिनैनि समा जोबोद मोनसे गाज्रि सम हारिनि थाखाय बुंनो थाङोब्ला। दिनै नंगौ, नांलाय खमलाय, बुथार गुलुंनाय बायदिसिना थासारि गैया, नाथाय जिखौ नुदों जोङो, सिङाव जोंनि सायाव खैसारिया बारानिफ्राय बारा जादों। समाजारि थासारिखौ नायबा जोबोद दुखुनांथाव। मोनसे समाव गुजरात, हारियाना, शिलंआव खैला जावनो थांदोंमोन जोङो, बै समावनो जोबोद दुखु खालामोमोन। नाथाय दिनै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि गोदाव सोराव जाबाय, ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय। दा बियो जोंनि थाखाय साननो गोनां जादों। ओंखायनो दिनै सुबुं गौमानि गेजेरजों आङो रायजो राजा, आइ आफा नोंथांमोनखौ खावलायनो सानदों, जोंनि गामिनि जि सिस्टेम, गामिनि आफादफ्रा गोख्रों जानांसिगोन, गामिनि समाजा गोख्रों जानांसिगोन। आइजोआनो जाथों, हौवाफ्रानो जाथों, जोंनि समाजखौ जोङो रैखाथि होनांगोन। दिनै टाउन सहराव ओंखारबोयोबा, गावनि जायगानिफ्राय बाहेरायाव ओंखारबोयोबा, जोंनि गथ'फ्रा, जोंनि लाइमोनफ्रा गोबां समाव गावखौनो हमथानो हाया, गावखौनो हमथानो रोङै बायदि आखल मोनसे सोमजिबोदों। नोंथांमोना नुदों पेपार मिडियायाव, वाट्सआपाव, फेसबुकाव, सोरबा ओरै गोमाहैबायनो, सोरबा ओरै थैबायनो, बिराद बारानिफ्राय बारा जादों बे साननैसोआव। दा नंखायनो रायजोफोर, दिनै जोंनियाव ओरैबायदि सरकारि सिस्टेम गैया जिजों जोङो बेखौ चेक खालामनो हायो। आरो जोंजों साखाथि फाखाथि रायजो जानाय गोबां मानसिफ्रानो जोंखौ सुथुर बायदिसो लायो। बेनिखायनो जोंनि गाज्रि जानायखौ बिथांमोना अरायबो हास्थायो। दा नंखायनो जोंसो साबधान जानांगोन। आङो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ खावलायदों, नोंथांमोनानो जोंनि हारिनि इयुन। जोंनि हारिखौ रैखाथि होनांगौबा दिनै सासे सासे फरायसाया, सासे सासे लाइमोना, हौवासायानो जाथों, हिनजावसायानो जाथों, गोग्गो आरो गोख्रों जानांगोन, रोंखा राखा जानांगोन, हिउमेन रिसर्स जानांगोन, सुबुं धोन जानांगोन। अब्लासो बर' हारिया जौगालांनो हागोन। मोनसे समाव जौ जुवाजों जुजिबोबाय, दिनै ड्राग्सनि खोथा फैदों। दिनै चिरां जिल्लायावनो गोबां ड्राग्स जादों। बे ड्राग्स जानायनि जि थासारि, बे जोंनि थाखाय बिराद डेन्जार। आरो बेवहाय माखासे हान्जाफ्रा, हान्जा माने माखासे जि मा होनो बेखौ गाज्रि सुबुंफ्रा। सुबुंफ्रा दिनै सिङाव गोबां खामानि मावदों। जोंनि हारिखौ मोजां मोनै सुबुंफ्रा बोरैहाय जोंनि ओनसोलफ्राव ड्राग्स होनानै, गाज्रि गाज्रि मुवा बेसाद होनानै जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामनो हायो, बे खैसारियाव बिथांमोना हाबबोदों। ओंखायनो जाहाथे जोंनि मानसिफ्रा सामोल जायो, सांग्रां जायो, आं नोंथांमोनखौ खावलायबाय। दा मानगोनां रायजोफोर, सोमावसारनाया जादों, सोमावसारनाया जाबोदों, सोमावसारनाया जाबाय थागोन। जेब्लायसिम आलादा रायजोआ जाया, सोमावसारनाया जाबाय थागोन। बेवहाय खुनु माने गोनो गोथो थानो नाङा। दिनै सरकारजों रायलायनायाव बिथांमोना गोबां गोनो गोथो खोथाफोरखौ बुङो। जोङो सोमावसारगिरिफ्रा, बिग्राफ्रा नाथाय गोनो गोथो जानो मोननाय नङा। जोङो गोनो गोथो जानो मोननाय नङा। सोरबा सोरबा बुंदों जों सुक्ति खालामगोन, माबा खालामगोन बायदिसिना। बे सुक्ति जुक्ति बायदिसिनाफ्रा जेरैबायदि सरकारा लुबैदों, मालायफ्रा जेरैबायदि लुबैदों, बेबायदि खालामनांगौबा मालाबानो खनले खनले जालाङो। नाथाय बेफोरखौ जों खालामनो हाया रायजोफोर। बिएसि मोनखांनायनि उनाव, बिटिसि मोनखांनायनि उनाव दायो माबा मोनसे मोननांगौब्ला जोङो मोनसे मोजां बेबस्था मोननांगोन, जायजोंनोखि फैगौ 100 बोसोर बर'फ्रा जाहाथे सिरि गोजोनै, आलो गोजोनै रायजो जानो हायो, जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ दोनथ'आ जासे मावलांनो हायो। गेलेनाय बिथिङावनो जाथों, हारिमु बिथिङावनो जाथों, आबाद बिथिङावनो जाथों, रांखान्थियावनो जाथों, सोलोंथाइयावनो जाथों, गुबुन खामानिफोरखौ जाहाथे जोङो गोसो होसारनानै उदाङै मावनो हायो, बेबायदि मोनसे बेबस्था रांखान्थिनि बिथिङाव होन, राजखान्थिनि बिथिङाव होन, गासैबो संबिधानिक आयेनगत बिथिङाव होन, बेबायदि मोनसे बेबस्था मोनबासो जोङो गनायनानै लानो हागोन। दा बेनिखायनो सरकारखौ जोङो अराय सम बे प्रेसारखौ होनो हानांगोन जे जेरैखि जाया बिथांमोना जाहाथे दोरोद बे जोंखौ बेबायदि माने मा होनो थांखिनिफ्राय दोरोद होनो हाया आरो जोंनि थांखिखौ सुफुंनायाव बिथांमोना खामानि मावनो बायध' जायो। बिनि थाखाय जों प्रेसारखौ होबाय थानांगोन। दा नंखायनो रायजोफोर, आं बे समाव गोबां खोथा बुंनो सानाखिसै। बोथोराबो जोंजों एसे मदद होबाय। नोंथांमोना दिनै लैहोर लैहोर फैनानै भारत सरकारनो जों जि मेसेज होनो नागिरदों, गोबाङानो बुंदों बावैसो एनआरसिनि रिजाल्ट होबाय, ओरै जाबाय, ओरै जाबाय, सोमावसारनायनि हाबाफारिखौ लाथ'वाबा मोजां जागोन नामा, ओरै जागोन, ओरै जागोन। जों बुंदों नङा, सोमावसारनायनि बेनो सम। दिनै भारत सरकारा जम्मु काश्मीराव जुदि बिथांमोना गाज्रि थासारियावनो मोननै इउनिट टेरिटरि सृष्टि खालामनो हायोबा, मोजां थासारियाव जोंनो मानो सोरजिनानै होनो हाया? दा नंखायनो गांदों जों, उखैदों जों, दुखु जालायाव गोग्लैदों जों, गासैबो जेंनायाव दङबा जों, जोंनि हा हुवा रैखाथि गैया। दिनै जों मानो सोमावसारनाङा? जों मानो बिनाङा? जों मानो आन्दलन खालामनाङा? जों मानो दाबि दैखांनाङा? बिनि थाखाय खुनु सम तारिख गैया, जों आवगायलांनांगोन। दा बेनिखायनो दिनै बेवहाय सुबुं गौमा जाबाय, आरोबाव सुबुं गौमा जाबावगोन। बिनि उनाव दिल्लीयावबो अल इण्डियानि रायजो बिग्राफोरनि माखासे सेमिनार आरो आन्दलनफोर दङ। बेजों जोङो गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। दिनै गोबाङानो सोंदों जे नोंसोरनि दाबिजों हिरा सरनिया गाज्रि मोनगोन नामा, बर'फ्रा गाज्रि मोनगोन नामा? आं खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों, सोरबाया बुजि मोनै मानसिया गाज्रिबो मोनगोन, दुखुबो मोनगोन, नाथाय जेला बुजिगोन बिथांमोनाबो बेखौनो जों मानिनानै लागोन। बिथांमोना दिनै वान साइडेडल' सानदों। बेनिखायनो नुबाय दाख्लै बावै पस्टेल डिपार्टमेन्टआ मायबा मोनसे गोरोन्थि खालामदों, बेवहायबो बर'फोरखौसो रायो। माने ओरैबायदि जोंखौ ओरैबायदि सिं गोरबोआव बिथांमोना सुथुर खालामनानै लाबाय, लामाल' नांगौ रायनो बर'फोरखौ। दा बेखौ मालाय जों बोरै फाहामनो हानो, नङा होमबा? बिनिथ' मुलिया जोंनियाव गैयाना। नों गोसो जानानै सोरखौबा गाज्रि मोनबायबा बेखौ मा होननानै जों फाहामहैलायखो जुदि बियो।